गोबां आइजोफोरनि थाखाय मोजां आरो फरायसाफोरनि थाखाय मोजां आसुनिफोर अनसाय बिथांखिफोर बेफोरबायदि मदद होनाय बा हेल्प होनाय हेफाजाब होनाय बेबायदिथ' जोङो 17 बोसोरावहाय जों नुनो मोना। सिङाव थानाय मोनफ्रोमबो ब्लकआवनो बेबायदि आइजोफोरनि थाखाय मोजां सुबिदाखौहाय होगासिनो दं। आइजो अनसाय बिथांखिखौहाय होनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। मोननानै फार्स्ट लाइफआव फार्स्ट टाइम आरोना बिनिफ्राय आरो गैफेरामोन बेखौ मोननानै गोजोननाय मोनदों। प्रमद बरनि सारसिम रोजा साबायखर होबाय आरो। ब्लकआवनो सेक्रानि नोंथाङा सासे उदालगुरिनि आइजो गांखौनि दैदेनगिरि जानानै सेक्रानायनि सायाव मा बुंनो अनसाय बिथांखि सेक्रा? दिनैहाय बिनि सेक राननायनि सायावहाय आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि जानानै बेखौनो आङो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय खावलायगोन दि दिनै आइजो अनसाय बिथांखिखौहाय होनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बेबायदिनो सिगांबो होखांबाय आरो दाबो होगासिनो दङ आरो मोनफ्रोमबो जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो ब्लकआवनो बेबायदि आइजोफोरनि थाखाय मोजां सुबिदाखौहाय होगासिनो दङ आरो बेबायदिनो होलांबाय थागोन। माखासे आसुनिफोरखौ लानानै गोबांथार बेबायदिनो मावगासिनो दङ। जोंहा प्रमद बर' सार बिथांनि अननायावहाय दिनै माखासे होनांगौ बा मोननांगौ रायजो समाजनि थाखाय बा गामि ओनसोलनि थाखाय न'खरखौ लानानै गोबां जौगानायनि खामानि मावनांगौनि थाखाय दा बेफोरबायदि गोबां आसुनिफोरखौहाय होदों आरो आइजोफोरनि बेलायावहायबो आइजोफोरखौ जौगाहोनो थाखाय बा आइजोफोराबो बेबायदिनो खाबु लानानै बेबायदिनो अनसुंथाइ मोननानै जे जौगायो बेखौहाय आसा खालामनानै जों बेबायदि आसुनिफोरखौहाय होदों बा आइजो अनसाय बिथांखिखौहाय होनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। दा रायजो राजाफोरनि सिगाङावहाय आं बेखौनो खावलायबाय। थांनाय 17 इयार्स बा BPF सरकारावहायथ' बेफोरबायदि आइजोफोरनि थाखायथ' जेबो आसुनिफोर होनायखौ जों नुनो मोनाखै आरो जेबो आइजोफोरनि थाखाय मोजां अनसुंथाइ बेफोरबायदि आइजो अनसाय बिथांखि बा गियाननि सोरां बिथांखि जेरैहाय आलारि सोरां बिथांखि बा बेफोरबायदि गोबां आइजोफोरनि थाखाय मोजां आरो फरायसाफोरनि थाखाय मोजां आसुनिफोर अनसाय बिथांखिफोर बेफोरबायदि मदद होनाय बा हेल्प होनाय हेफाजाब होनाय बेबायदिथ' जोङो 17 बोसोरावहाय जों नुनो मोनाखै। दा दिनैहाय जोंनि UPPL सरकारावहाय गोबां जाखिनि खामानि मावबोगासिनो दङ बा मावगासिनो दङ जिमान मावदों दिनैहाय जोंनि प्रमद बर' सार बिथांनि साननाय हनाय मावनाय दांनाय गासै जों आरो लोगोसे माखासे साफ्रोमबो दैदेनगिरिफोरजों माखासे बेबायदिनो जोंनि UPPL सरकारा गामि ओनसोल बा सोलोंथाइखौ लानानै बा जेरै गोबां जोंनि गेजेराव बेबायदिनो आरो खामानिफोरखौ लानानैबो गोबां थानसालिफोरावबो जौगानायनि खामानिफोर होदों आरो बेबायदिनो स्पर्ट्सफोरनिफ्रायबो बेबायदिनो खेला दुलानिफ्रायबो जौगाथायनि मोनसे खाबु होदों आरो बेबायदिनो फरायसालिफोरखौबो हाइ स्कुलनिफ्राय LP स्कुलनिफ्राय गोबां बेबायदिनो फरायसुलिफोर फरायसुलाफोरनिफ्रायबो अनसुंथाइ होदों आरो बेबायदिनो गोबां स्कुलफोरा गाज्रि जानानै थानाय बेफोरखौबो दिनैहाय फोसाबगासिनो दङ आरो नांबावगौ जानाय स्कुलफोरखौबो दिनैहाय लुगासिनो दङ मावबोगासिनो दङ। बेबायदिनो गुवार ओनसोलावहाय नायनानै बेबायदिनो गोबां मावबोगासिनो दङ आरो गोबां बेकार थानाय बिथांमोनखौबो दिनै नायबोगासिनो दङ। जों खनसेनो हाया जिखुनुखौनो जोङो खनसेनो मावजोबनो हाया लासैहैनो मावलांनो हायो बा लासैहैनो जौगाहोनो हायो। जों सोरबाया साननो हागौ जोंनो मोनाखै बा बिथांमोनासो मोनदों जों मोनाखै बेबायदि जोंनि गामि ओनसोलनियावहाय सावरायनाय बा बुंनाय थायो। दा नोंथांमोन रायजो राजाफोरनिसिमबो आं खावलायो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि जानानै नोंथांमोनाबो मोनगोन जाय बिथांमोना दायो मोनबाय दा बिथांमोननि उनावबो आरो नेक्स्ट बेबायदिनो मोनगोन। जोंहा माखासे मावथि बिथांमोनानो गामि ओनसोलाव थांनानै नायबिजिरनानै सोर मोनदों सोर मोनाखै बेफोरखौहाय नायदिंनानै हरगोन बेखौहाय आङो आसा खालामदों आरो बेबायदिनो मावगोन आरो मोनगोनखौ जोङो मिजिंथियो आरो बेबायदिनो जोंनि मावथि बिथांमोनाबो आरो जोंनि गासै जोंनि UPPL सरकारनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरानो मोजांनि थाखायल' मावो होननानै आं नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायबाय।